जों दा ड्रागन फिथाइ जानो थांनि बेवहाय ड्रागन दङ जानि न' सेरावनो ड्रागन गायदो बैथ' बैग्रि एसेबा खेथि मावो बै बैग्रि गायग्रा लाङा धोनि मानसि इसा इन्जिनियार खेथि पुरा धोनि आरो बे एरियानि माने खेथिजों धोनि जानाय बै बैग्रि लाङा गिदिर गिदिर मानसिफोराबो साख्रि मावनाय दङ ओमफ्राय बाकिफोरा डेन्जार खेथि मावो बिसा आसरित आरो खेथियानो गोजा बै बेसेबा खामायखायो बैग्रियाव सरकारनि नङा आरो नायो इमान फिसा कुलुलु खै लाखनि बे नङा 13 लाखनि नामा 13 नङा खोनालै 130 नि खोना 130 1,30,000 नि नङा आरोना बानायदेराबाथ' 1,30,000 गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ YBY नि फैसाखौ मोनजोब्बाय ना आं फंनैसो बाथ्रा सावरायनि आं बेनि सायाव भिडिअबो लावाखै आंनि गेजेराव मा जाथाय जानाय YBY आ फैसाथ' मोनजोब्बाय खोमा गासैबो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थानो दाबाव आं सानो YBY आव गोबां फैसा मोननानै धोनि जाजोब्बाय होननानै गोबां मानसियानो हाबदोंमोन बेनिफ्राय गोबाङानो बुंदो गोरिब मानसिफोरनि थाखाय जोबोर मोजांनो मालाय गोरिबफोरनि थाखाय ओरैनो फैसा खामायनो हायोनो 2-3 घन्टायावनो सानसेयाव 1000 आं गोबां खोनानो मोनदों आरो बुंनायबो नुदों आं बिब्दि होननाय नुदोंमोन बेनिफ्राय आं मोनसेबो भिडिअ बानायाखै दिनै आङो फंनैसो बाथ्रा बुंनोसै आंनियाव मा जानाय आंनाव मा जादों मिथिबायना आंनि लोगोनि हिनजाव आंनि लोगोआ फैसा मोनखायो बहुत बुरजा बेनि हिनजावा हाबनानै आंखौ मा बुंदो जेम्स बिराद मोजां मोनसे खेलाबो नङा बेयो 6000 होनानै हाब नों गोबां फैसा खामायनो हागोन नोंहाथ' गोबां लोगो दङ आरो मानसि सोनो हायोब्ला एसांजों नोङो 1000 पार डे नोंनाव हाबबावगोन होनना आंखौ बुजायबाय बेनिफ्राय आं बुंबाय मा बे होनबाय बेफोरबायदि YBY आच्छा बेनिफ्राय आं बुंबाय मा बेनिया सोंबाय आं फैसाखौ बोरै बहनगोन फैसा बरननायनिबो माबा टाइम दंलायनो बेनिफ्राय आं बुंबाय मोनसे बिजनेसा फैसा बरननायनिबो टाइम थालायो नामा 24 घन्टायावथ' 24 घन्टा फैसा बरननो हानांगोन ना आंनि एकाउन्ट नाम्बारखौ आं होगोन आंनि एकाउन्टआथ' खालि जालाङा जोंथ' बिसोरखौ नुवाखै आं बायदिसिना कुइसन खालामबाय बेखौ बेनिफ्राय बियो बुंबाय बेफोरबायदि जेबो नङालै मालाय सोरबा उमुक गिदिर मानसिनिसोनो डेन्जार बिजनेस बे जेबो गिनाङा ओमफ्राय आं बेखौ बुंबाय फैसा आंनो एसेबां फैसा नाङा बांद्राय मानसिया फैसा जायोब्ला आरो फैसाखौ ओरैनो मोनोब्ला मा जायो मानसिया गाज्रि जायो होनबाय आं ओरैनो मोनगोन फैसाखौ नोङो 2 घन्टा मबाइलाव अनलाइन थानायावनो सानसेयाव 1000 मोनोब्ला बे फैसाखौ मा एसेबां फैसा जानाय उनाव मानसिया मा जागोन गाज्रि जागोन बबावबा थांगोन बेरायगोन नों खस्थ' खालामनानै फैसा खामायोब्ला 1000आनो जा 500आनो जा 2000आनो जा पार डे देखायबाय अब्लानिया मा जागोन खस्थ' खालामनाय फैसा नालाय जों खामानियाव बाहायगोन ओरैनो मोनोब्लाथ' गिदिंथिंनानै जानानै जोङो खस्थ' खालामनानै मोननाय फैसाखौ मानसिया खरस खालामनो बायो आरो गियो फिउचारखौ साननानै नाथाय ओरैनो मोनोब्लाथ' बेरायथिंगोन जागोन ओरैनो गारगोन नंना नङा गुबुननिफ्राय मोनोब्ला मानसिया गाज्रि जायो बांद्राय फैसा मोनोब्लाबो मानसिया गाज्रि जानायनि गोबां चान्स थायो आं बेखौ बुंबाय बे आंखौ रागा जोंबाय आरो नोंनाव फैसा गैयाब्ला आङो आंनि 6000खौ नोंनो होगोन नोङो गेम जेब्ला माबानांगौ अब्लानिया नों अनलाइन थाबानो जाबाय आं बारे बुंदो बेखौ आंनो नाङा एसेबां फैसा नाङा बेनिफ्राय आं सोंदो बेखौ नोंनिया बेसेबां जाखो होनना बेनिया बुरजा जाबाय फैसाया अब्ला नों बेखौ थाब बरनना ला होनना बुंदों बेखौ नोङो बेखौ दोनबाय थानाङा बरनना ला बेनिया आरो टारगेटआ आङो 1 लाख जाबासो बरनगोन 1 लाख नङा नोङो बेखौ दोनबाय थानाङा नोङो जि मोनदो थाब बरन बुंबाय आं बेनिफ्राय दा मा जाखो मिथिया आं दाथ' ओरैबायदि दावराव जानाय नुदो फैसा गैला गारना खारबाय माबाय जोङो बायदिसिना खोनानो मोनदो आङो गाज्रि होननानै बुङा दाबो मानसिफोरा मोनजोब्बायसो ना थांमारदो नोंबो हाबदोंमोन नामा हाबाखै सोरबा सोनायदोंमोन नामा होनदोंमोन आरो मानसिफोरा होनदोंमोन ना हाबनोबो हाबगोन बे दा थैमारबाय नामा थैनाय रखमानो दख दावराव ना बेखौनोथ' आंबो बेखौनो बुंनो हाया दा आरो मानसिफोरा मा सोरबा मोननाया सिरिबो थानो हागौ आरो सोरबा थांनायाबो मा लाजिना सिरि थागोन आरो ओमफ्राय जों नुदोंना
इउटुबाव बुंदो गोबां गोरिब मानसि हाबनाय आरो सोरबायाथ' बुंदो मालाय गोरिबफोरनि थाखाय मोजांनो आं बिब्दिबो खोनादोंमोन आं गोसोआव गैला नुनाय बायदि मोनदो दे आं बबेबा इउटुबाव सोरबा मानसिमोन मालाय गोरिबफोरनि थाखाय इजियाव खामायनो हानाय फैसानो आरो एसेबां बेबुखुब फैसाखौ बिब्दि खामायनो हागोन दुनियाव ओरैबायदि गोरों मानसि दोङो ओरैबायदि गोरों मानसि दोङो जोंथ' बिसोरखौ नुवाखैना नंगौना नङा दा बेनो आं मोनसे बिजनेस खालामगोन आंनियाव 2000 के दोनफै 10 दिनाव आङो 2000आवनो 10 दिनावनो आङो 1500 हरगोन बैबो दोनफैगोन बैबो मोननायखौ नुगोन बेनि फैसाखौनो बेनो हरगोन बेनि फैसाखौनो बेनो हरगोन आगे पिछे नंगौना नङा बिदि खालामगोन आङो मास मोनसेसो बेनिफ्राय मानसिफोरा मोननायखौ नुनानै 10 दिनावनो एसां फैसा मोनोब्ला सप्तासेयावनो 2000आवनो बुरजानि सायाव बुरजा दोनफैसिगोन 10000 20000 10000 20000 मानसिफोरा दोनफैसिगोन अब्लानि आं बेखौ बोनथुमबानो जाबायना सिम्पल आइडिया दा जोंनि मानसिफोरा माखासे माबाखौ दिनैसिमबो बुजियाखै जानो हागौ आरो आं एकाउन्ट नाम्बार होगोन बबेबा एप्सआव गोबां रिक्स दं आंनि डिटेल्सखौनो होजोबना लागोन बहा हाथायाव आंनि डिटेल्स आंनि एकाउन्ट नाम्बारखौनो होजोबना लागोन बबेबा एप्सआव बेवहायबा मा दोङो खुनु गेरेन्टियानो गैयाना जोंथ' मांसेबो नुवाखै माबो नुवाखै आंखौ ओरैबायदि बुजायदो बेनिफ्राय आं ओरैबायदि बेखौ उल्था कुइसन खालामदो ओरैबायदि उल्था कुइसन खालामदो बेनिफ्राय लास्टआव स्रि जानायसै बेनिफ्राय आंबो हाबासै आरो बहा नियास फैदो बहा मा खालामनो ओरैबायदि बुजायदो बेनिफ्राय आंखौ बेयो सोनो हायासै आं बुंबाय थादों माने आंनो नाङालै नोंसोरनो धोनि जा आरो नोंसोर मोननायखौ आंनो जाहोदे सादो होनना बुंदां दिनै मा जामारखो YBY ना मामोन मा जामारखो फैसा मोनदो ना थांमारदो इसिबां दावराव जानाय नुदो थांमारदों ना मोनमारदों ना धोनि जामारबाय मालाय गोरिबफोरनि थाखाय जोबोर मोजां एप्स मोननो दाथ' गोबां दावराव जानायखौ नुदो दा नोंसोर आंनो दोनफायो नामा 10000 के 10 दिनाव मा हरगोन 2000 बारा हरगोन 10000 के दोनफाय 10 दिनावनो 2000 बारा हरगोन बेनिफ्राय जेब्ला आं बोनथुमजोबना खारो आंखौ नागिरनाङा गोबां लुटिनो हायो जों बुजि मोननांगोन जों दा ड्रागन फिथाइ जानो थांनि बेवहाय ड्रागन दङ जानि न' सेरावनो ड्रागन बे आरो गोदानै गायनाय ड्रागन न' सेरावनो हाबनानै जाहैनोसै बेखौ दा मा जामारखौ YBY आं दिनैसो भिडिअ लाबोबाय गाज्रि मोनना थांमारदों ना मोनमारदों धोनि जामारदों मालाय मोनना धोनि जाजोब्बाय खोमा आंहासो थालांबाय खोमा आंबोथ' धोनि जानो हागौमोन आंखौ जाबायदि सोर नायदोंमोन दा बै मानसिजों आङो कलबो खालामनाय जायाखै मोनमारखो ना मोनमारा बेसेबा बुरजा फैसा जाबाय मोनदों ना मोनाखै आं दा जेबो बुंनो हाला सारले जोंहानि सारलिया दाउ अरथारग्रा जादो बहा बैमाना साला दाउ अरथारो बुथारना गारहरनांसिगोन फैसा रावबो गैया नामा फैसा मानसि गैया ना गैया बाजार थांजोबदों बाजार ना सरकारनि नङा आरो ना इयो इमान फिसा कुलुलु खै लाखनि बे नङा 13 लाखनि नामा 13 नङा खोनालै 130 नि खोना 130 1,30,000 नि नङा आरोना बानायदेराबाथ' 1,30,000 सरकारनि न' मा बुङो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर चार्ली अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै जय हिन्द।